आसाम सोरखार हारिमु आयदानि दैदेननायाव अदालगुरि जिल्ला खुंगिरिनि गेजेरजों गोलोम बोथोरनि बन्द'आव बर'नि आंगो दोरोङारि मोसानाय आयदानि हायुङारि खोलोबनि मावबादाखौ दिनै बेखेवबाय। रुमबां सिने एन्ड थियेटार ससाइटिनि बानजायनायाव अदालगुरि नोगोरनि जोंसार क्लाबनि मावख'आव 12 जुलाइनिफ्राय जागायनानै 26 जुलाइसिम 15 साननि बे मावबादाखौ खुंनाय जागोन। बे दोरोङारि मोसानाय मावबादाखौ दैदेनगोन सायख'जानाय रोंगौथि गोनां फोरोंगिरि बिथां थानेश्वर बर'आ। दिनैनि बेखेवजानाय हाबाफारियाव लेम्प फोजोङो सायख'जानाय फोरोंगिरि थानेश्वर बर'आ। हाबाफारियाव ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरजों लोगोसे सा 50सो सोलोंसाफोर आरो दिथागिरिफोराबो बाहागो लादोंमोन। हाबाफारिनि सामलायगिरि नरजित नार्जारिया गोसो गुदुं सोलोंसाफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मावबादायाव हांख्रायहरदों। खुलुमबाय। नंगौ दिनैहाय 12 जुलाइ 2025 आरो जोंहा बेवहाय 15 सान बे वर्कशपआ सोलिबाय थागोन। दा बेवहाय आं मोननो हादों बे जोंनि बर' फक डान्सखौ। दा बेवहाय जोंहा क्लास 6 निफ्राय 12 क्लाससिम बेवहाय जोङो केटेगरि राननाय होदों। दा बेवहाय जाय बिथांमोना इन्ट्रेस्टेड दं बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हागोन। बे 15 सानाव जों हानायसेबांखौ बर'नि जेसेबां ट्रेडिशनेल दं बेखौ जों फोरोंगोन आरो जोंनि बे फोरोंगुरु जिहेथु जोंनि मानगोनां थानेश्वर बर' बिथाङानो फोरोंगोन आरो बिथाङा सासे रेकगनाइज फोरोंगुरु, बिथांखौ जों गनायनांगोन। दा बेवहाय गोबां फरायसुला फरायसुलि सफैनानै दं, बिथांमोना गोबां इन्ट्रेस्टेड दं। बिथांमोनखौ जोङो नैबे 15 सानाव जेसेबां हायो बर'नि मोसानाय दोरोङारि मोसानाय जों बेखौ हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि बे उदालगुरि एलएसियाव बा उदालगुरि समस्थियाव मोननै जों मोननो हादों। मोननैयाव आंनि मोनसे, बे मोनसेया जाबाय जोंहा ससाइटि रेजिस्ट्रेसन। बे ससाइटिनि मुङानो जाबाय रुमबां सिने एन्ड थियेटार ससाइटि। बिनि आन्दाराव बे वर्कशपखौ लानाय जादों। दासिमनि दिनैसिम 49 जनानो जोंहा रेजिस्टार जाबाय आरो फैबावगोन। बिथांमोना खबर हरदों आरो फर्मखौ लानानै दंहैयो। बिथांमोना गाबोननिफ्राय बेवहाय एटेन्डेन्स जाफैगोन। नंगौ दिनैहाय स्टुडेन्टफ्रा नैबे जोंनि सरकार माने आसाम सरकारनि जिथु वर्कशप बिथांमोननिफ्राय जोङो सोलोंनानै जितु 15 साननि उनाव बिथांमोना मोजां गांसे फोरमान बिलाइ मोनगोन। बे फोरमान बिलाइया निस्सय उननि खामानियाव उननि हाबाफारियाव मोजां खामानि होगोन। आं बेनिखायनो जाय बिथांमोना बिनि सायाव इन्ट्रेस्टेड दं बिथांमोना बे हाबाफारिखौ बा बे नैबे सुबिदाखौ लानो हानांगौ। आं बेखौ बयखौबो खावलायहरो। गिबियावनो साबायखर होदों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जायनाखि बे गोलोम बोथोरनि बन्द' दिनाव फरायसा जिउआव जाहाथे फरायसा जिउआ बेकार जाया बिनि सायाव नोजोर बोनानै जिथुनिखि एलएसि लेभेलाव अर्थात बिधानसभा समस्थिफोरावहाय जायफोरनिखि मोसानाय गेलेनाय सावगारि बोनाय बायदिसिना वर्कशप होदों। बे जोबोद मोजां मोनसे खामानि, जाहाथे रावबो फरायसाया बा फरायसुलिया बेकारहै आलादिया थाया। साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया एक्सुवेलि थोंजों फरायनानै देरनो हाया। माखासे गावबा गाव मोनसे इन्टारेस्ट लामा थायो। बिदिहाय सोरबा कालसार बिथिङाव मोजां दङब्ला कालसार बिथिङाव डेभेलप जानो थाखायबो सरकारा बेखौ नोजोर बोनानै होदों। सोरबा सावगारि बोनायावबो मोजां सावगारि बोनो गोरों दङबा बेफोरखौ बोखांबोनायनि माखासे बे सरकारनि पलिसि आरो बे बिराद मोजां मोनसे हाबाफारि। ओंखायनो जों सरकारखौ निस्सय जों धन्यबाद होनांगोन। बेनि गेजेराव जायनाखि दायो मावबादा लादों वर्कशप लादों, बे वर्कशपआ जोबोरै जोंनि सरासनस्रा गामिफ्रावहाय थानाय सुबुंफोरखौ जाहाथे ओरैनो थायालासिनो मोजां लामायाव फैथों बा सरकारि लामायावबो नोजोर बोनो हाथों बा बाथ्रा बुंनो हाथों बिदिहाय लानायखौ खोब मोजां मोननानै आं दिनै फोरोंगिरि महरै मोजां मोनदों आरो बयखौबो बेबायदि वर्कशपआव फैनानै बाहागो लाफैबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। मा दोरोङारि मोसानायफ्रा बेवहाय फोरोंगोन? एक्सुवेलि बेहाय जोङो आगोलाव जेफोरनिखि वर्कशप जादोंमोन बिदि सामार भेकेसननि, थ' बेयाव जोङो बागुरुम्बा मोसाग्लांनो बारदै सिख्ला लादोंमोन। देग्लाय जोङो बेहाय दायो बागुरुम्बाखौ लाथारगोन। मानोना जोंहा फैगौ नभेम्बराव जिथुनिखि मुलुगनाङै मोनसे मोसानाय बागुरुम्बा मोसानायखौ जोङो मोसानो लादों। बेयाव माने
सोलोंनायबो जाथों जाहाथे बैनि थाखायबो मोनसे रिहार्सेल बायदि जाथों बे हिसाबै जों बागुरुम्बाखौ गिबियै लाजेनदों बेनि उनाव जोङो आरो मोननै आयदा जोङो सोलोंबावगोन बे मोननै आयदाखौ दाबो जोङो थि खालामथ'नाय जायाखै नै गाबोननि गेजेरावनो जोङो बेखौ एसे रायलायनानै कमिटिजोंबो एसे रायलायनानै बेखौ जों फोरोंनायनि हाबाफारिखौ लागोन होननानै फैबाय दिनैनिफ्राय जागायनानै बे मावबादाया माला जोबगोन बे मावबादाया एक्सुवेलि 15 सान अर्थात 15 दिनावहाय जोङो मोनथाम आयदाखौ क्लियार खालामनो सानदों बे दिनैनिफ्राय जागायबाय दिनैनिफ्राय जागायनानै आरो 14 दिन जाबावगोन लास्ट जोबखालि जोंहा गासैबो जिथुनाखि सरकारि बिथिंनि मानसि सुबुं अर्थात अफिसारफोर दङ जोंहा बिथांमोनाबो थागोन बिदिहै फोजोबनाय जाहैगोन